साउथ इन्डियानि जानाय लोंनायफोरखौ नायदो रायजोफोर आं साउथ इन्डियायाव दंफैयो दा नोंथांमोना मोजाङै मोजां नायनानै लादो जानाय लोंनायफोरखौ बोरै बानायो बोरै रानना होयो नोंथांमोनाबो सोलोंनानै ला सोरबाफोर नुवाखैबा नायनो लुबैदोंबा नायनो हागोन आरो मोजाङै सोलोंनो ला बेबायदि रानो बिसोर लाइन बयबो थायो मोजां नायदो आरो जों जासिगोन आरो माबाफ्रा लाबोगासिनो दं जानाय लोंनायफ्रा मा लाबोगोन जोंबो मिथिया दा लोगो लेंहरनायखाय जोंबो फैदों दा मोनसे हाबानि जानाय लोंनाय दिन आरो बेबादि बिसोरना बेबायदि रानो आरो फैयो बेखौनो नायनो लादो माबादि मोजां मोनदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर जोबोद मोजां जायगा आंथ' मोजां सानो बेफोरबायदि जोंनावबो बेफोरबायदि गामि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि खालामनो हायोब्लाथ' मोजां खोथा मोजां नायदो नायलांगासिनो नायलांदो आं देखायगासिनो दं नोंसोरनो दा आइटेमा बेबादिनो आंनि खाथिनाबो जागासिनो दं दा नायदो रायजोफोर मोजां जागासिनो दं बहुद मोजां आइटेम हाबाफोराव होयो आरो बयखौबो नाहर बे जायगानाथ' गोसोमजोब बयबो नाहरनो हागोन दा आं बेखिनिखौ दोनथ'नाय जाबाय एसेल' भिडिअखौ बानायनाय जाबाय बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरो आंबो जानोसै नै आं बराखौ हरग्रोनोसै आरो नायबाय थाबानो जाबाय बोरै जायो बिराद मोजां आइटेम आरो माबा जाग्रोनांगौनो बिसोरनि नियमा होमबासो ओंखामफ्रा मोनफैयो लासैनो फैबाय थायो आरो आं बेखौनो जानो दोनथ'नाय जासै थेंक इउ लोगोफोर बाय कमेन्ट खालामहर बाय आरो नै होफैगासिनो दंबावोसो आं बाय होनब्लाबो नै दस्रा दंजोबो नोंथांमोना नायलांदो बेखिनिखौ नायनो फोजोबनाय जाबाय आं भिडिअखौ थेंक इउ बाय बाय